खनसे नङा खननै नङा खनले खनले इसारा हरनाय मानेक आरो अन्थाइखौ मोननो हादों चिरांनि सुबुंफोरा। बे मानेक आरो अन्थाइखौ दैयाव सोमनानै लोङोबानो गासै बेमार आजारफोरा हामजोबो। बे खोथाखौ नोंथाङा फोथायोना? बेबादि अन्थाइनि दै आरो मानेकखौ दैयाव सोमना जुदि गासै बेमारफोरा हाममारोब्ला चिरां जिल्लायाव मानो नांबावगौ हस्पिटाल आरो डक्टर? बेबायदि खौरांखौ मोननानै दिनै गोबां सुबुंफोरा गोनो गोथोआव गोलैदों। थारैनो बियो बेसे सैथोमार, समासो फोरमायसिगोन। बेबादिनो दिनै आरोबाव मोननो हाबावदों चिराङाव मैखुननि मानेक। बे मानेकखौ दैयाव सोमनानै लोङोबानो हामनो रोङै गासै बेमारफोरा हामगोन होननानै फोरमायदों फुलस्रि बसुमतारिया। बे दै सान्थिखौ लांफैनो हागोन होननानै खौरांगिरिनि गेजेरजों खावलायहरो। सुलाद लानो थाखाय जामबुं नम्बर 7637973729। बे जामबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन, 7637973729। बे जामबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन। जोङो मोननाया जोंनि उसुङावनो मोनदों, गोजानाव लायनाङाखै जोङो, बेयावनो जोंनो देखायनानै होदों। ओमफ्रायो मा होनो, जोङो मोनानि 8था जाबायमोन। ओमफ्राय बे 8था टाइमावहाय जोङो जोंखोल खोल जोंबाय थानाय नुनायखाय जोङो ओमफ्राय बाहेरायाव थांखांनानै जोङो फैदोंमोन। ओमफ्राय फैनानै नुबोखानानै जोङो माबाफोर प्लास्टिकसो जोंनाय बायदि मोन्दों जोङो। ओमफ्राय दाना उनावहाय न'आव फैफिननानै जोङो उसुखुथु जाबाय थाबायना, ओमफ्राय बेखौ जोङो नायफिनबाय। ओमफ्राय नायनानैहाय बेखौ नायफिनबा जोङो जोंखोल खोल जोंथि हिरा बायदि जोंनानै दंमोन आरो बुस्थुआ। ओमफ्रायो जोङो उनावहाय अखा मोनायावहाय सिमाङाव नुबाय जोङो। ओमफ्राय मोनायाव सिमाङाव देखायनानै बेखौ लायनानै दोनफै होननानै जोंखौ सिमाङाव थिनबाय। ओमफ्राय सिमाङाव थिननायावहाय जोङो अखानायै जोङो खननानै लायबाय आरो बुस्थुखौ। ओमफ्राय खननानै लायबाबो ओमफ्राय आरो होमबाबो थाबोबावदों। गासिबो जोंखोल हाग्रायानो, उसुं सेरनि हाग्राया गासिबो जोंनानै थाजोब्बाय आरो। ओमफ्राय बे जोंनानै थाजोबनायावहाय जोङो सासे गुरुनाव जोङो सानसे अखानायै जोङो मोनायावहाय नायबावदों जोङो बुस्थुखौ। ओमफ्राय दाना मोनायावहाय जोंनानै थाजोब्बाय। अखा जे जेमोन आरो बे समावहाय, आसार मासमोन। ओमफ्राय अखा जे जेयावहाय बेयावहायनो जोङो बुस्थुखौहाय जोङो मोनायाव नायबावनानै ओमफ्राय जोंनि गुरुनावहाय सासे गुरु दंमोन आरो, बेनाव सोंहरबाय जोङो। ओमफ्राय सोंहरनानै बियोथ' हिरासो होननानै बुंबाय। ओमफ्राय बे हिरासो होननायाव जोङो गावसोर थिननाय बायदि जोङो मावदों आरो खामानिखौ जोङो बोखांनानै दोनफैदों न'आव। ओमफ्राय थेवबाबो जोंबाय थादों, बे जायगायाव जोंजोबदों। ओमफ्राय जोङो सोरखौबा नुजानो गिनानै, जोङो बयबो मानसिफोरा नुजानो गिनानै, मोनानि समाव जोंजोबनाय नालाय, ओमफ्राय जोङो नुजानो गिनानैहाय साथा खोबथेनानै दोनदोंमोन आरो बेखौहाय। बेसे गोबाव जाखो मोननाया? मोननाया जों आसार मासाव मोनदों, ओमफ्रायो 7 मासाव हाबबाय दा। दा बे जिथु दै, मुलिनि दैखौ रायजोफोरनो हरबाय नामा? जोङो फार्स्टआवनो जोंनि गुरुआ थिननायखाय जोङो जोंनि न'खरावनो नायग्रोदों। जोंनि न'खरावनो बेमार आजारखौ जोङो नायग्रोदों, जोंनि माबायावनोहाय सिथर सिला जानायावहाय। ओमफ्राय बेमार आजार दिनै जोंनि बिखुनजोआबो थाबायनो हायामोन, आथिङानो सिनस्रि सानाय, आथिं सानाय, थाबायनोनो हायामोन, गग्र' गथ'सो थाबायोमोन। ओमफ्राय बेवहायनो जोङो न'आवनो ट्राइ नायग्रोदों गुरुआ थिननायखाय जोङो। दा ओमफ्राय बयनिबो थाखाय माने हरसिगोन नामा दिनै? औ, दिनै जोङो दा गुरुआ जोंखौ बायखो होनायलाय जोंखौ हरनो थिननायखाय गुबुनफोरनि बेमार, मुनुस मायाफोरनि बेमारखौबो फाहामनो हागोन नोंसोरो बेजोंनो होननायखाय जोङो दा माबानो साथाम साब्रै मानसिनो जोङो न'खरनि जाथि बंस'नो हरग्रोदों जोङो, बिसास सानाय नङा होननानै। ओमफ्राय न'खरनि जाथि बंस'आबो लांफैनानै प्रमान मोननानै खोन्थाहरदों आरो। मा दा मा बेमारनि लोगो गोनांफ्रा बेखौ लांफैदों? माने मा होनो, उदैयावहाय अन्थाइ जादोंमोननो जोंनि बिब'आबो। ओमफ्राय बे उदैयाव अन्थाइ जानायाबो दा प्रमान मोनदों। ओमफ्राय बिदिनो सिं सानाय, आथिं सानाय, गासिबो अनेकथा बेमारानो प्रमान मोनदों जाहैदों दा। ओमफ्राय दाहायनि मानिबो लांफैदोंमोन, दाहायनियाबो मोजां जादों जाहैदों। बेखौनो लांफैनांगौबा पाब्लिकफोरा, रायजो राजाफ्रा माबोरै लांफैनांगोन? ओमफ्राय मा बाराय, मा मा बारायफ्राव लांफैनांगोन? जोङो दा बारायखौ माने रबिबारजों बुधबारजोंल' बन्द' खालामदों जों अनेकथा बे। ओमफ्रायो दस्रा बारायावबो जोङो हरनो हागोन। ओमफ्रायो पुर्निमा अमाबैसायाव जोङो बन्द' खालामदों। नेमखान्थिफोर दं नामा माबाफोर? दङ नेमखान्थिया, गय जरा फाथै जरा लाबोनांगौ। ओमफ्रायो बिदिनो मन्दिराव जेरै लानानै फैयो बेफोरबायदि लानानै, ओमफ्राय बथल लानानै फैनांगोन आरो, दिंग्रिनि बथल लानानै फैनांगोन। जिथु बै मुलि क्वार्टार। मा मा नाम होननानै मिथिदों? बेखौ जोङो हाथरखि होननानै मिथिदों। जों जेबो औ, जोंजोबो गासिबो जोंख्लाबजोबो। ओमफ्राय सिगाङावथ' गिदिर जोंथारोमोन। मा गामि बेयो? बेयो 1 नं बरथिनालि सालबारि। बे गामियाव नोंथांनि न'आव फैनो थाखाय बबे बबेजों हाबफैनांगौ? जोङो बेयावहाय जोङो माबानिफ्रायनो सामथाइबारिनिफ्रायनो ओरै सिद्दा रुनिखाथायावहाय रुनिखाथानि सिद्दा फैबानो हाबथिनालि होननाय मोनसे गामि दङ। बे जायगायावहाय 1 नं बरथिनालि सालबारि बेयावनो सरबनि ससे नैबे हाबथिनालिनि टार्निंनि ससे ओरै साहा हाबबानो मोनो। मबाइलफोरजों कन्टेक्ट खालामनो हागोन नामा? औ, मबाइल नाम्बारखौ होनो हागोन जोङो। नाम्बारा 7637973729। बेयाव फन खालामबानो। बे नाम्बाराव फन खालामबानो जोंनियाव लांफैनो हागोन। खेबसे बुंफिननो हाबावगोन? 7637973729। ओमफ्राय आथिं आखाइ सादोंमोन। आं दाख्लै खनसे लांजेननायावहाय आं एसे आन्दाज मोननाय बायदि मोनदों। ओमफ्राय उदै सायोमोन बे जानाय जायगायावहाय। ओमफ्राय दा आङो सानाय बायदि मोनदोंमोन। ओमफ्राय आं आगोलहायबो आजां गोजां गोजानावबो थांबाय, डाक्टारनावबो थांबाय, आन्दाज मोना मोना मोनदोंमोन। ओमफ्राय दा एसे आन्दाज मोननाय बायदि मोनदों आङो। ओमफ्राय उदै साबाय थानाया एसे खमायनाय बायदि मोनदों आङो। दा बेखौ खर'बो सोम सोम मोनोमोन, एसे खम जालांदों। नोंथांनि बेमारखौ डक्टरनाव देखायाखैमोन? मेरला नायबाय आङो, दा क'क्राझारावबो थांबाय, बङाइगावआवबो थांबाय आं, बोजों बोजों अजानावबो थांबाय आङो। ओमफ्राय दाख्लै नैबेहाय आङो खनसे लांना नायदोंमोन। दा बेखौ आं खनसे लोंगासिनो दङ आरो। ओमफ्राय दा बेखौ एसे मोजाङाव दोनथ'नाय बायदि मोनदों आङो। दा आरामाव दोनथ'नाय बायदि। ओमफ्राय दा खननै दंबावो आरो, आङो लांफैबावगोनानो। आं दाख्लै खनसेल' लांफैदों, आं उदै सानायखौ एसे सागानाय बायदि मोनदों आरो। बेसे गोबावसो जाखोमोन बेमार? आं जानाया माबासो जाबायदां, 10-15 बोसोरसो जाबायदां। टिउमार जादोंमोन नालाय आङो। दा बेखौ मा बेमार जादों? आंनाव सिगां जानाया जेरै आखाइ आथिं खावसे थैजोबोमोन। ओमफ्राय दा बिदिनो बिदि मुलि बाहायै बाहायै एसे मोजांसिन मोनबाय, रेजेंसिनबो मोनबाय। आथिं आखाइ दा प्रमान मोनसिनदों आरो। दा बेखौनो आं लांबावगोन दिनैबो। बेसे गोबाव जाखोमोन नोंथाङा बेमार? जानाया बोसोरथाम जाबायमोन आं। ओमफ्राय बिदिनो माब्लानिफ्राय लोंजेन? नै दाख्लै खननै जाबाय, मागनि 3 थारिखनिफ्राय लांदां। दा मोजां मोनदों? दा मोजां मोनसिनबाय, आथिङाबो आखाइयाबो बोलोसिनबो मोनबाय, जरसिनबो मोनबाय। मा गामिमोन? जोंना गामिया ओइ पश्चिम सालबारि होनो आरो जोंना गामिया बेनि आं।